Hello friends, saya नोंथांमोननि गेजेराव मोनसे आं भिडिअ लाबोदों। दिनैनि भिडिअ जाहैबाय जोंहा आब' बनरश्रीनि जोंहा भिडिअ माने बड' गस्पेल मिउजिक भिडिअ जागोन। दा बिनिनो मोनसे सर्ट जों लागोन आरो बेयाव आंबो दोङो पार्ट लादों। स' माहा पार्ट लागोन आरो माबायदि नोंथांमोना नायलांदो। ससे नोंथांमोना आं भिडिअखौ दिन्थिगोन। स' लोगोफोर नायलांबाय थादो। जोंहा केमेरामेनानो हमबायसो नै केमेरामेनसो मिलायगासिनो दोङो। Kameramen kemakan. Kameramen aja. दैयाबो बरिया नै एखे बरिया खाथियावनो दैसा दै बोहैगासिनो दोङो नै। Kamu kujibay ni jaha biथांमोना नै मेंग्लिबाय बेसां मोजां नुदों समायना रमायना दख'नादों दैसादों बेरदों निला गार' बस्तिनि खाथियाव शुटिं खालामनो फैबाय दायो नै रेडि खालामगासिनो शुटिं खालामनो थाखाय भिउआ जोबोद मोजां जादों नै भिउआ बरिया गार' बस्तिनि खाथियाव लकेसना भिउ सोलिगोन जायगाया मोजाङानो बाजारा जस'बाय नै बालियाव जनाया जस'दों नै अन्थाइ जनायाव जिगावनायाव जस'दों नै फार्स्ट टाइम बिथाङा जस'दों आरो बालियाव जुदि खालामनो हानाया दैसा दुखु मोनाखै न' दुखु मोनाखै बालिखौ रानसिगोन आरो जुदि नेयाखैलै न' नै जोंहा ओंखाम उखैबायना उखैयाखै उखैबाय मोनजाबाय न' दहायो बिराद मोजां नुदों नै दख'नाजों सिनारिजों बिउटिफुल नुदोंलै नैथिं एलाबारि Fais deh. Bikin aja. Anda yang. Kenal ya? आब' बनरश्रीनि जाहा गोदान मिउजिक भिडिअ होगासिनो दोङो नै जोंनि गामियाव माने शुटिं खालामगासिनो दोङो नै आंथ' सालायबाय नै प्रेयार खालामनायनि जेबो नङा न' इसोरनि गरमनि थाखायनो बिथांमोना मावदों नै दे नोंथांमोना साननैसो उनाव नुगोन ना भिडिअखौ नायबानो जाबाय बिथांमोननि नेनानै थाबाय था ना दे
बरिया जोंहा दसे रेस्ट लादों नै बेयाव जिराय मेंजोब्बाय न' बरिया नुदों हा उन्दुनो ओंखारबाय नै खावलायाव हमलायलायबाय नै जाला जाहा नै आबौआ सोरबा हमदो बेखौ नै सोरबा हमदो गोग्लैदों उफाय गैला न' मोनबाय ड्रनखौ गिदिं गासिबो नै बिथांमोनहा ड्रना हाइवेनि खाथियाव नै ड्रन शट लानायमोन लागा दिनै जोबथ'बाय थांनोसै नै ड्रनखौ आंनि हेन्डलै सेकेन्ड हेन्ड आंनि मा बुस्थु बेयो गां दोङो बिराद पावारफुल आंनि नङाबा आंनि होनबाय आरो बढ़िया नै देखने में तो बहुत छोटा है बहुत कम बड़ा करता है ये है ड्रोननि पावारफुलखौ नायदो नाय बेसेबां बिरनो हायो नै जोबथ'बाय दि मामि औ दिनै जोबथ'बाय फोजोबथ'बाय बेयावनो गथायबाय दां नै दे मोजां लादो फट'खौ दे थांनोसै दायो बाय बाय थेंक इउ फर वाचिं